लाब्रा नायगिरिफोरनिसिम रोजा रोजा अननाय आरो गोजोननाय जासिहरबाय। स' आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव। स' आसा खालामो नोंथांमोना दुखु आरो सुखुनि गेजेरावबाबो बयबो मोजाङैनो दङ होनना आरो गासिबो मोजाङैनो थाथों इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। स' आंबो नोंथांमोननि अननायाव जोबोद मोजां। दिनै नोंथांमोननि अननायाव लाथिख'निफ्राय जौसेयाव आबुं जाबाय। मोनसे गेरेमसा न'खर दानो हाबाय। थेंक इउल' होनना बुंबा एसेल' जागोन नामा? नोंथांमोना जोबोद अननाय होबाय, इयुनावबो अननाय मोनबाय थागोन अराय सम, बेखौनो हास्थायो। आंबो बिजि समबाबो नोंथांमोननि सेराव दसे समबाबो आरोना दिहुननानै भिडिअ बानायनो नाजाबाय थायो, नोंथांमोनखौ मिनिहोनो नाजायो आरो नाजालांबाय थागोन। बिदिनो नोंथांमोनाबो आंखौ अनबाय था आरो आंबो नोंथांमोननि गोसोथियाव दसे समबाबो आरोना मिनिहोनो नाजागोन। स' दिनै लाथिख'निफ्राय जौसे जाबाय। नोंथांमोननि अननायाव, नोंथांमोननि हेफाजाबाव आरो आं मा बुंनो, बिराद खुसि, बिराद खुसि। जुदि ओरैबायदि पावार मोनसे होनाय मोनब्ला आंनो नोंथांमोनखौ गासिबो लाब्रा अनसायगिरिफोरजों ज'नो ज' पार्टि खालामलायनो लुगैदोंमोन आरोना। आं पार्टि खालामाखै दे लोगोफोर, आं जेबो सेलिब्रेट खालामाखै। नोंथांमोना दा साना आं सेलिब्रेट खालामदों होननानै आरोना। आं जेबो खालामाखै, जेबो खालामाखै आरोना। नोंथांमोना लोगोआव गैया नालाय। स' नोंथांमोनजों लोगोसे सेलिब्रेट खालामगोन। आं साननैसोनि गेजेरावनो लाइभ फैनो नाजागोन दे। नोंथांमोनजों दुखु सुखुनि जोंहा रुजु रुमु रायजो जानायनि खोथा रायलायलायगोन ना मा होनो लोगोफोर? स' लोगोफोर बेबायदिनो अनसायबाय था, इयुनावबो बेबायदिनो मोजांनिफ्राय मोजांसिन खालामलांनो नाजालांबाय थागोन दे लोगोफोर। आं आरो माथो बुंबावनो दि जि खुसिजोंनो खुगानिफ्राय रावानो ओंखाराखै लोगोफोर। स' लोगोफोर 100K जानायनि गासैनिसिमबो खेबसेयावनो थेंक इउ लोगोफोर, थेंक इउ स' माच। बिदिनो लाब्रा बड' कार्टुनखौ अनसायबाय था। जय बर' हारिनि दे होनफा, जय बर' हारिनि। बिदिसो होननांगौ दा। ओइनि बे सासेयाथ' होनथाराखै, आरो खेबसेबाव दे, जय बर' हारिनि। दासो खोनादों दा। दे लोगोफोर दसे थाथ'लायदो। नेक्स्ट र' गाबोन समफोरबो इसेबां थाब भिडिअ लाबोनो हानाय नङा। नभेम्बर मासनिफ्राय कन्टिनिउ भिडिअ नुगोन। बे मान्थआव एसे बिजि आरोना लोगोफोर, थेवबो सानसेनि उनाव सानसे लाबोबाय थानो नाजागोन दे लोगोफोर। स' बाय बाय लोगोफोर, गासिबो मोजाङैनो था, जेराव थाङो बेयाव सेफटियै था। बोथोरफोरा मोजां नङा, गावबागावखौ गावनि आखायावनो सेफ दोन ना मा होनो लोगोफोर? स' बाय बाय लोगोफोर, लाभ इउ, गोजोन हर, गुड नाइट। है मा जालायखो नोंहा दासो? बारा पार्टिया जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो थैखा नांगौआव बे मानसि त्रिपुराना पार्टि बिफैखोहाय बेलाय पार्टि होदोब्रा। दंफां पार्टि होदोलै दंफां पार्टिया बोरलै। दंफां पार्टि जागोन बारा उतपात खालामबाय थानांला। हाबाब गाबोन जाहोगोन आं, गुबुनै जाहोगोन आं 10 थाखानि। माबायदिलाय लानासो गारगोनलाय बिनि पार्टिखौ। थोलै अमा दा उन थेंक इउ लोगोफोर, थेंक इउ। दिनै जोंनि न'आ 100 रोजा जाबाय, 100 रोजा। धन्यबाद नायगिरि लोगो नोंथांमोन। दे बयबो जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौ। सेंग्राफोर, हौवासाफोर ज' लोगो मोननाय मोनब्ला बुजिखाबाय दा, ज' लोगो मोननाय मोनब्ला होखावथानसैमोन नामा, ना मा बुङो? सिख्लाफोरबो दं, सिख्लाफ्राबो गाज्रि मोनगोन ना। दे जियानो जादोला, गोजोन हर लोगोफोर आरो थेंक इउ रायजो राजा नोंथांमोन।